बोथोरा मारै बाथारायो नै बार बारगासिनो जि गोजांदों मारै दुगैनांगौ गिलायलायदों बाबुआबो दिनै सिखारनाया बावाखै दासो सिखारबाय सिखारनानै डाइरेक्ट मेथाइ मबाइल नायलायबाय गाननो नागिरा बुरखायनानै टफिबो मुजाबो सोना होबाय बाबु बाबुसोना गुड मर्निं होननाय बाबुसोना जा गोसो होखादों सोर गोलैदों सोर जाम्बाया deh mami kukudim dulu deh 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 mami kukudim dulu hello खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय आङो दुगैखांबाय जि गोजांबाय खर'बो लोबदोंमोन दै गुदुंजोंसो दुगैदों आङो दिनै ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौ एसे गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया बिदिनो सोलाबाखैमोन आरो जा बोथोरा थान्दा जाबाय थादों बाबुखौ लानानै एसे दिगदार जादोंमोन भिडिअ बानायनो ओमफ्राय बेलेगावबो ओंखारनो गुसुआव गथ'खौ लानानै ओंखायनो ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आंनिखौ अमा बेदर एवनोसै दिनै ड्राइ फ्राइ अमा बेदरखौ आं बिदिसो मोजां मोनो जानो न'आव जायैया गोबाव जाबायमोन दिनैसो जानोसैलाय ओमफ्राय ओंखाम संबाय लोगो फैबाय नै बाबुना मालाय लोगो फैबाय गेलेग्रा लोगो गेलेनोसै बाबु गेलेसै लड़की वाला पिंक कलर उसका जो पिंक है सब चीज पिंक कलर का लाता है लड़की जैसा लड़का कम लड़की ज्यादा तुझे ठंडा नहीं लगा नहीं सुनो तो ठंडा वाला लड़की नहीं पैदा होगा जाने वाला मोनजोब्बाय अमा बेदराबो मोनसिगोन नै आङो दै होनानै एकदम फ्राय एवनाय बायदि गोरान खालामजोब्बासो मोजां मोनो अमा बेदरखौ जानो बारा मोजां मोना मेन्ट'प्लास नङा बेपराब होनदों आं नै खर' साबाय थादों मैयानिफ्रायनो मानोथाय जिनो एकदमबारे नैबे खावसेथिंल' सायो बांसिन ओमफ्राय बाबुआबो उन्दुनानै सिखारनाया बावाखै दिनैहाय दहायो लोगो फैनानै उन्दुनाया टाइमा लरायबायना बेना ओमफ्राय लोगो थांनानै ओंखाम जाखांनानै आंहा जाखांनानै एकदम थोरसिखौनो सुस्लाबनो मोनाखै उन्दुनो माबानानै ओमफ्राय आङो दाहाय सुबाय थासिगोन होननानै दोन्दोंमोन ओमफ्राय बाबुखौ फुदुनायावनो बाबुआबो थाब उन्दुलाङासै नालाय आंहाबो उन्दुलांना थानानै ओमफ्राय सिखारनानै जि गोजांनाय मोनबाय जा गुसु जाखादोंना दामानि ओमफ्राय सुबाय माबाय ओमफ्राय नै दासो ओमफ्राय खर' साबाय थादों मैयानिफ्रायनो मानोथाय ओमफ्राय मैयाबो फुनना लादोंमोन ओमफ्राय नै दिनै दाबो नै बेपराब फुनदों आङो बाबुआबो बाहेरायाव गेलेनानै ओमफ्राय दा आरो मेथाइ जानो होननानै मेथाइ लांना फैलायबाय बिफाजों माबा दांनानै ओरैनो खेलायना बुफ्लानायखौ थिगसे गाबबाय ओमफ्राय दा मेथाइ होनानैसो सिरि जाबाय मानो सादोंथाय आंनि खर'आ जिनो मैयानिफ्रायनो साबाय थादों एकदमबारे मारैबा सुखुवा मोनथारो ओरै फारसेथिं बांसिन जादों ओरै आखिथिंजाय
गगासो मोननो नागिरदों ना मादोंथाय बिदिबो मोनामसुनांगौनो नैबेबा मा जायामोनथाय आंना नै मोननै दा मा जायामोनबा मोखाङानो मोजां नङा मालायफोरनि बायदि आंनियाबो मालायफोरनासो मालाय जि मोजां सोरनिबा आं मोखां मोजां नंखायोखायनो ओमफ्राय जि गियो मोखाङाव माबा माबि फुनलाबायनो आंथ' दा बाबुनि क्रिमखौसो फुनो बाबुनि जनसन्स बेबि क्रिमखौसो फुनो गरम बोथोरावथ' आं फुनबाङानो ओरैनो मालाबाल' फुनो खिन्थु मोदोमाव हले आं बडि लसनखौ नांथारगौ आरो लामायाव ओंखारनो सानदोंमोन थाबायनो ओमफ्राय बाबाय दा मोनाबायबो गुसुबो ओंखारनो बाबाय ओमफ्राय दिनैहाय आंना सासे लोगोनि हाबा दंमोन ओमफ्राय आं हाबायाव थाङासै हाबाया माने हौवानियावसो जाहैखागोन नालाय इसिनियाव आथिमंगलावसो माबागोन नालाय ओमफ्राय आथिमंगलाव थांसिगोन ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायना थाबानो जाबाय आं भिउवार्स गैयाबाबो बेबायदि होनबाय आरोना ओमफ्राय मालाबा आं बेबायदि होनबा हारसिं लाजिनो ओंखारो आरोना भिउवार्सफोरानो गैया ओमफ्राय थेवबाबो माबोरै जानो आं नाजाबासो आं मोजांनिफ्राय मोजां माबा होलांबासो जागोन ना ओमफ्राय आं हानायमानि नाजाबाय थागोन आङो मोजांनिफ्राय मोजां भिडिअ होनो नाजागोन ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय